माइ गायनो फैलायबाय आरोना लोगोफोर सान्दुं गोसाथार बिराद सान्दुं गोसानि सान्दुंआनो मोफ्रामजोबलायदोहाय मा आयौ दैयाबो जा गुदुंखा नै जा गुदुंखा दैया रायजाबा गैला सान्दुंआ बाब्रे बा ओरैबायदि सान्दुं गोसा थैहां थैहां मोनलायगोन फुनाया माने एखिनिल' हादों आरोना एखिनिजों नैबेखिनि ओइ सासे फैबावगौ बियादै बेयाव गायनोसै आरोना फैलायबाय माइ गायनो फैलायबाय सान्दुं गोसायावनो खामथाबलायसिगोन सान्दुं गोसायाव माखौ दे दोनो अ सिनारिखौ मार मोजां नुदोंलै सान्दुं गोसाखाय साथा लानाय मडेलखौ नुदों साथा लानाय मडेलखौ माबायदि सोर रोंगौ बेबायदि नै साथाया मायाव दं गोसोम जाजोब्बाय अखा हासिगोन आयौ मोनाबाय अखा हाबाय माइ गायग्राफोरानो गबाय माइ गायनाया